এনেকুৱা টাইপত ল'লে মানে যদি ইটো যদি ছিঙি যায় ইটো ওলাব সহজ बै ससे साखानायखौ बोबाय आरो ना सोलोंनायाव उल्टा गिदिंदों Mas mungkin ini sih nanti raga sebenarnya itu mana itu lebih itu jangan raga sebenarnya tuh malah itu lah itu nih pada jaya kamu itu sebaiknya kundungku bahannya panon bahabai bar jiwa kalau kata dia ini Kamu kan sudah berani, kamu biasa itu, biasa itu, memang jujur. Nah itu, kau kerap cari itu. Ini. Cari itu mungkin ada, mungkin itu cari itu. Lagi itu betul. Ini mana dia? Nah itu. কোকৰাঝাৰ কৈ থাকে বিয়া কৰা বেছি দিন হোৱা নাই আৰু কিয় মই অহা নাই ই ছোৱালী এনেই লৈ গ'ল না এনেই লৈছে কাৰণে অহা যোৱা হোৱা নাই মানে ইহঁতে গৈছে তাত বিয়া চিয়া হ'ল আহিছে একদিন আৰু बेथ' बे दाख्लैबावनो बानायफैजोबनाय दानो मोजां ना माबाया दानोलाय मोजां ओमफ्राय जोंहा बारा गोसो खालामना दसे दसेल' मोननाय नालाय औ बिसिना गंसेल' जाबायना थाबाय दाबो थानाया बाबु लेगे रोंनायाथ' एसे रोंबायानो ना जाखिनि टाइम मोनो मोजां सोलोंनानै रोङाबाबो फोरोंलायो रोंसिना बे आगरनि डिजाइन ना बै माबाया नैबे जालाय जों दाग्राबा जानो नैबे बे खालि आगराल' एसे इजिसिन जाहैबाय बुजिनो दानायाव आरो माने हानायाव खस्थ' जाबाय खागोरनानै लाजोब्बाय नालाय दा दानायाव इजिसै आरो बयहाबो प्ले प्ले जानो नागिरनाय निमनि गिदिर जाबाय नैबे इन्डियान नामा ना इन्डियान नङा ना बे बेयाव बानायनायानो अ बे आं खनसे होफैनायानो मोनदां माबानि कलखौसिनबो लाबोनाय साजोब्बाय आगरा बेखौ इन्दिनि नैबे खुद्रबायनि आगर बेखौब्रा आगर दस्रा एरफिनो नामा औ आगर दानबाय बेखौ एरसिबाय एबार बेखौ रोंदों इजि ना मानायाव जेबो नङालै बेखौ जों दाग्रा बायदियानो खाबै दाग्रा बायदि खानायबो बियो दानाया बयबो बिदिनो ओमफ्राय बै आगर दानायावल' मेकआप मेसिनाव बानायनांगौ मिस्ट्रि नागिरनानै
दे बैखौ बयबो एसे एसे सोलोंगासिनोखा दा एसे एसे सोलोङो थोलायलायाना जायगायाव गंसेल' जाहैबाय मोनसेल' नालाय 10 मिनिटबो जिरायनो मोना आरो गोजान जिरायनांगौ फिल थिसनग्रा माबायाव